मानसिया माबा मुहि ओरैनो गावखौ नुबानो मिनिनो ओंखारनाय मिनिनो आइला नारबाय थाब्रा एन्जर जावनाय बायदि जावखायो माथो गोसो हो फैसाखौ ओरै मोनो खामानि मावोबा बा एन्जरायाव खुरखांजोबदों नांखाबायबोदांलै नांबारबायब्रा आयौला गोगोमथार ओइ अरगोन बैसागो एलबाम शुटिं बानायनानै खामानिया थालांगासिनो दंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा दिनै आं बेयाव न' बानायनायाव एसे खामानि मावफानो फैदों आरो हाखर जावनांगौ दङ मोननै हाखर जावबावनांगौ नै बिथिंजाय मोनसे बहायबाय थंब्रै बहायबाय आरोना दायो खुन्थाखौ थंनै थंथाम थंब्रै ओमफ्राय आरो थंनै बहायबावनांगौ नै बिथिं आरो दा खामानि मावगासिनो जेबो जायाखै खामानिया मिस्ट्रिबो सोलोंबावबायसो डेन्जारसो आसला इउटुबनि फैसाखौ जानोना मिस्ट्रिनि फैसा जाबाय हास'दो बारा गोबाव खालामनाङालै बिदि खामानिखौ लागायना हो बेनो नारबाय थाब्रा हास'सिन आखायाव नांजानोसै बिदि हास'ना बेयो होनानै हास' आखाइ मोनसे गैयि जानो होना गंबेसे जाखो गंबा सयथा र' बे हास'नो लाना इफाले बारहिब इफाले बारहिब इफाले बारहिब इफाले बारहिब छुट्टी मारिब ए छुट्टीर पराय बोला इधर ना बाहर दे बाहर तो बाहर है भीतर धरला ओ कोना भीतर धरले बार 15 मत चले जा सुनो चले जा है पे बांध था मैं चूजे बनाए चूजे Danger bungan sakai macam, danger nuker danger nuker. Kita lu ya, ya. Cuci sini kamu tuh, kita lu ya.
खथा बेसे बानायगोन खथानि बानायगोन खथानि ना बिल्डिंआव खालामग्रा पस्ट खुन्थिया गायसनगोन बायदि नुबावलायदोंसो नै इथाबो दोनफैखाबाय आरो 5000 इथा दं बेहाय 5000 आरो लायबावगोन थोआबा दासो मोनदों गोरलैयावनो हाबाय हाजिरा मावनांदोंना हाजिरा मावनांदों लोगोफोर आदा दैमुआ एलबाम खालामनो फैसा गैलानो आरोना ओंखायनो आंनाव हाजिरा मावफैलायबाय नै हाजिरा मावलायबाय आं जमा बुथुमनानै एलबाम लांसिनो आरोना बे आंनि हाजिरानि फैसाखौ सानबेसे जाखोमोनलाय नोंना हाजिराया सप्तासे जाबाय सप्तासे ना सप्तासेयाव बेसेबां जाखोमोनलाय 300 खरि आरो एलबाम मोनसे खालामनो थाखाय बेसेबां लाबावनांगोन बेसेबां मावबावनांगोन मावबावनांगोन बुहुद एन्जर जावनाय बायदि जावखायो माथो गोसो हो फैसाखौ ओरै मोनो खामानि मावोबा सासेया एन्जर एरख'नाय बायदि होगासिनो लगाओ बुंदू लगाओ एन्जर जावनायसो जावखायो नों माने एन्जर जावनायनि जावोलै आदा जौ गिसि लोंनो ओइ जौ गिसि लोंनो जौ गिसि लोंनो जौ गिसि लोंबालै ओइ जौ गिसि लोंबा बाजै दुरलाय मोनाव दं फैदोब्रा जौ गिसि लोंसै दोनदो जावदो हाब देरा गोथौ जावो माथो नोंलाय माननांगोन खुसिया जावनाय फर्मुला दंखायो ना इहा ओंखायनो हादों आरो खुसियाखौबो बहा डेन्जार जावोलै इयो सेरसे सेरनै न'आव फसन जाखायो खुसियाखौ डेन्जारसो मासे मानैजों फसन जाखाया दाख्लैनो मिथिखाबाय आरो आंना दाख्लै जोङो जमा जावदोंमोन जमा जावनायाव माथाम मोनदोंमोन आरो माथाम फसन जाबावलायबावासो सेरसे नङागौ मानि फैबावा ओरैबायदि आरोना दे वाना जिब्रा फारौ माबा जाहां बिमाखौ गोसोखांनानैसो जावनाय बायदि जावो जिब्रा आयौ रे मा होखाव बुन्दु लागोना हो बुन्दु माल खाबो नाखि माल सेरेब खाबो बुन्दु सेरेब खाबो टी-शर्ट खुबाय दिन दे আছে আটগাড় আছে কেলা এন্দর কর टी-शर्ट খুবাই দিন দে আটগাড় আছে মাল তো কি খাবো লাউ পানি খাবো না সেরেব খাবো আটগাড় মাল আছে ড্রাম ড্রাম তিনটা ড্রাম আছে ও জমাইখিনি থৈছে আর না এম্ফौ जालायना जमायखिनि थैसे बेल साउन्डसलाय गोलोमजोबबाय माथो नोंलाय गोलोमबाय सान्दुं दुंबायना गोरानजों गिसिसै बिल्डिंआव पस्ट खुन्थिया होगोन बायदि नुदों माथो बिल्डिं खालामगोन बायदि नुदों बिदिनो बानायखायोना गोथौ जावबावसो बाब्रे माबाना 6 फुट बाय 6 फुट जावखायो बिल्डिंना गाहायावबो 6 फुट आरो ओरैजाय बहलाबो 6 फुट जावोना बिल्डिंना गोजौनिफ्राय माबागोन ना गुगोन ना गुयोना
बांग्रिं मावबानो थारला थाङो आरो बिगुरा दाबो जायाखै र' बेखौ साइड एंगेलनिफ्राय लाना खदाला मारिल' खदाल' सिफायजोब्बाय गेला नोगोर फालाखा बाथिया दे बिराद फाला नै खदाल' एसे जावनायावनो खदाल सिफायजोब्बाय ओइ आदा माब्रै जागोनब्रा बाजैखौ माला लागोन ओइ बाजैथ' केथिया ल'ब हो आरो माइखि ल'ब केला माइखि ल'ब माइखि ल'ब खान्दिसे आरो माइखि ल'ब गाङानो गुवाखै आरो माइखि ल'ब माइखि ल'ब खान्दिसे साला गावा फिसाजों दालांनानै दासो मोनदों बोरै मोनदों आदा सिलियाव माइ लामदों सोंथेदों साला फिसाजोखौनो लाया हनै उन्दुनो न' सिङाव थांनो नागिरलायबावो ओमफ्राय बिदिनो फैजाबाय आंजों था नोङो लाबाय था मा बुस्थु एन्जरलै ए एन्जरसो आंलाय सानदोंमोन खुसियासो मोनसिगोन सानदोंमोन आं सिरिथा ए खोमा फांथेनांगौनो लोगोफोर मोनसिगोन माबा दोनब्रा दै बारनो हो बा एन्जरा आं खुरफुंजोबदों नांखाबाय बुदांलै नांबारबायब्रा आयौला गोगोमथार ओइ अरगोन आखायाव गोगोमथार नै एन्जरा आल्ला खोमायाव होखाबाय जाग्रासो दांना जाग्राथ' आरो जाग्रा न'आव माखिलाय नुवाखै जोंना एन्जर लांगोन खोमा दंबावोसो बियो फानो थाबावनांगौ बैथिं थाबावनांगौ माइखौ माबायदि लस खालामदों बुन्दिना बुन्दायलाय बुन्दा अमा देखायनो थांबावबाय नै लासिंसिंनो मानसिया माबा मुहि ओरैनो गावखौ नुबानो मिनिनाय गारनाय मिनिनाय आइला मानोबा हाथायानो लोमथाराखैलै हाम्फेया सिंगार जासिगोनखाय मेथाइ फैगासिनो दं हाम्फेनि मासुब सं नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय लोगोफोर दख'नाखौ नुवाखै बैसागुनि आं दाखालि लाबोनायालाय गानलायबावाब्रा मोसौसो गानलायबावो गाज्रिथार आदामोन दंफैयो आरोना जोंहा नोंथांमोनाथ' जोंखौ शुटिं बानायनाय नुगासिनो दंखायो बैसागो मिउजिक एलबामा जोंना माला रिलिज जागोन दा सेटारडेफोराव नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना प्रम' भिडिअखौ बेनिफ्राय मानडेफोराव जोङो आपल'ड खालामनाय जागोन नोंथांमोना सापर्ट खालामनानै होब्लानो जाबाय आरोना एसे डिके दैमारि इउटुब चेनेलाव फैगोन ओमफ्राय दा आदा दंफैयो नै एक्टरा जोंना देग्लायसो गोदान आरोना दा माबायदि मोनदों आदाया एबार एक्टिं खालामनानै गोसोखौ इन्ट्रेस्ट नांदों नांनायालाय इन्ट्रेस्ट नांदों ना दा रायजो राजाफोरनि अनसायनाय मोनगोनखौ आसा थाबाय आरोना ओमफ्राय नेक्स्टआव बिदिनो बानायलांबाय थागोन नामा नेक्स्ट लागोन बे मोजां जाबा नेक्स्टआव प्रजेक्ट लानोसै बयबो सापर्ट खालामबा आरोना दे नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरोना डिके दैमारि इउटुब चेनेलाव होनाय जागोन ओमफ्राय जोंहा जोङो दैमुनाव फैदों औ मिस्टार जेडिक्सखौथ' सिनायखायोआनो सिनायाबाबो सिनायदो दिनै औ दिनै नायदो आंनि चेनेलाव ओमफ्राय बायदिसिना हिसाब किताब खालामगासिनो दं आरो एसे सापर्ट खालामगासिनो आङो माने जोंहा बाजेटनि खोथा थाहैबाय नालाय आं अडिट होगासिनो दा अडिट होगासिनो ना बेसेबां बेसेबां माबादों ओमफ्राय नैथिं जोंहा रुमि बेबो मोसादों आरोना माने एक्टिं खालामदों ओमफ्राय जोंहा आगोमा सिगाङावबो नुखांखाबाय नोंथांमोना दा एबार गासिबो जोंना टिमानो आरोना माने जों एबार माने फिल्मनिबो टारगेट लागासिनो दङ बाजेटनि सायाव सोनारबाय नालाय एक्टर जागोन आरोना एबाराव आगोमाया हेन्डसामखाना एकदम एक्टराव आरोना
ओमफ्राय नैथिं दङ जोंहा मिस्टार बेस्ट कमेडियान बिथाङा बैसागु भिडिअ'आव साराना नायनो दंमोन ना बिथांखौ जिउमा देब्रा माबाफोर बुंहरदो नै भिडिअ नायदों एलबाम नायदों ना बोरै मोनदों नोङो बैसागु एलबामाव मोजां मोनदों फैसा मोननानै फार्स्ट भिडिअ ना बेनो सेकेन्ड जाबायब्रा सेकेन्ड आंनियाव थार्ड जाबाय नोङो मोजां बानायगोन दे नायनानै थादो ना नोंथांमोना दे लोंग्रोदो साहाखौ साहा गोजा साबायनि सायाबो गोजा गोजासो दे जोंना दे थांसिगोन नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय आरो ना दाथ' बहुद सापर्ट खालामदों बिदिनो सापर्ट खालामबानो जाबाय माने मिउजिक भिडिअ थाबैनो फैगोन ना जे डेक्सआबो थांसिगोन दे होमबा आदा डिके दैमारि चेनेलाव फैगोन